जोङो माने जोङो मेघालया ट्रिपआव फैदों आरोना सानथामनि थाखाय जोङो हजों शिलंआव थाबाय सानसे ओमफ्राय ओरैजा दुध ब्रिजखै थांदों ओमफ्राय नै दायो हरैजा फैलायबाय चिरापुन्जिखै दायो जोङो नै चिरापुन्जियावनो थानोसै दिनै हरसेखौ ओमफ्राय गाबोन नायनोसै चिरापुन्जिनि बबेयाव बेरायथाव जायगा दङ बेफोराव बेरायबावनोसै आरोना नै दा जों थानाय हटेल खाथियावनो बेबायदि सिनारि बिराद मोजां दं बेखायनो जोङो दसे एसे गोजौ टपआव फैनानै सिनारिखौ नायनो फैदों आरो सिनारियाथ' बासिनोनो हाखाला ओरैबायदि मोजांखाना आंथ' थांनोनो बाबाय माखासेया बाजार खालामनो थांदों एसे गोजान जायो बाजारा हटेलनिफ्राय ओमफ्राय दा नै जों ओरैनो जास्ट बेरायग्लांदों आरोना सानाबो हाबथारबायानो दे साना गैलानो बेखायनो भिउखौ बारा मोजां नुवाखै एसे खोमसि नुबाय जायगायाथ' बासिनो हाखाया एसे गाहायाव थांनानै भिउखौ खोन्थाबावनो र' नै भिउआ नायदो बिखा दा बरियाखा भिउआ दिनैथ' जिबायदि सानसे अखा गोलैबाय चिरापुन्जि हजों रुट ब्रिज ओमफ्राय ओरै मा दंमोनथाय नामखौ बावगारबोबाय लांबाय दासो नै जों चिरापुन्जियाव मोनफैनाय लोगो लोगो ओमफ्राय अखाया स्रां थांजोब्बाय ओमफ्राय नायनोसै गाबोन मा जायगाखौ दिन्थिबावनो हायो नोंथांमोननो थांनोनो बाखायो बेखायनोथ'सो बुंदों खोमा मेघालयाखौ स्कटलेण्ड अफ नर्थ इस्ट नंमारगौ ओरैबायदि मोजां नुहुरोना नै हरैबो बै हाजो माखाखौथ' जि मोजां नुहुरखायो हरैबो दं हाजो थिला गोजा ग्रासलेण्ड गोजौआव हरै थिथाथा न' दं नै बोरै साइडखैजा नै ओरै साइडखैजा माबाफोर मावो नामा खेथिफोर बरिया बिखालै नै